आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदयनि स्किम आरो NSP जाय बिथांमोना स्टुडेन्ट बिथांमोना एप्लाइ बानायदों जानो हागौ नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव। नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों दिनैनि नैबे भिडिअ'आव। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो सावरायगोन अरुणोदयनि स्किमनि आपडेटखौ। गोबां मानसियानो सोंहरदों अरुणोदय स्किमनि 2 दा सोलिबाय थानाय बेनि लिस्टखौ नायनो होननानै गोबां मानसियानो सोंबाय थादों। आङो नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना गावबा गावनि लिस्टखौ बोरै चेक बानायनो बेनि प्रसेसखौ देखायगोन। नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि लिस्टखौ नोंथांनि नामनि लिस्टखौ नोंथांमोना बे पर्टेलाव नोंथाङा नैबे पर्टेल बेयो मेन पर्टेल नोंथाङा बे पर्टेलनि जोहै नोंथाङा बेयाव गावबा गावनि लिस्टखौ नोंथाङा नायनो हानाय नङा। मानो होनब्ला गभर्नमेन्टआ नोंथांनि नामखौ पाब्लिश खालामनानै होआखै। नोंथाङा बे अरुणोदय स्किमनि लिस्टखौ मोनसे सिस्टेमै नोंथाङा चेक बानायनो हायो। आङो बेनि प्रसेसखौ देखायगोन। जाय बिथांमोना अरुणोदय स्किमाव एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोना जुदि नैबे 2.0 दा सोलिबाय थानायाव नोंथांमोना सायख'जायाखैबा नोंथांमोना रां मोनाखैब्ला बा नोंथांमोना रां मोनदोंमोन नाथाय अबथिरा मोनसे समाव नोंथांनि रां हाबनाया बन्द जाबाय। नोंथाङा बे नोंथांनि गासैबो डाटाखौ नायनानै नोंथाङा बुजिनानै लानो हागोन नोंथांनि राङा मानो बन्द जादों नोंथाङा बे डाटानि जोहै। आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नोंथांमोननो बेनि A to Z प्रसेसखौ देखायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया जोङो चेक बानायनोसै। नोंथाङा मोनसेल' सिस्टेमाव गावबा गावनि बे अरुणोदयनि डाटाखौ नोंथाङा चेक बानायनो हागोन। जोङो बेनि प्रसेसखौ नायनोसै। गिबियावनो नोंथाङा गुगोलाव थांनांगोन आरो सार्च खालामनांगोन PFMS। नोंथाङा बे PFMS होननाय मोनसे पर्टेलनि जोहैल' नोंथाङा गावबा गावनि अरुणोदयनि नोंथाङा डाटाखौ नोंथाङा चेक बानायनो हागोन। नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि अरुणोदयनि डाटाखौ लिस्टखौ नोंथाङा जुदि एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नोंथाङा जुदि रां मोनाखै बा नोंथांमोना रांखौ मोनदोंमोन नाथाय दा नोंथांनियाव राङा हाबला नोंथाङा नैबेयाव गासैबो प्रब्लेमखौ नोंथाङा नैबे डाटानि जोहै नोंथाङा इजियावनो नायनानै लानो हागोन आरो नोंथाङा प्रब्लेमखौ बुजिनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव डाइरेक्टयै फैनानै नोंथाङा चेक बानायनो हागोन। गिबियावनो नोंथाङा बेयाव फैनानै नोंथाङा नैबेयाव थुनांगोन नाउ इउआर पेमेन्ट्स। आङो बे भिडिअ'खौ आगोलावनो बानायखाबाय थेवबो जाय बिथांमोना गोदान भिउआर बिथांमोननि थाखाय आङो नैबे प्रसेसखौ खेबसे देखायबावनो नागिरदों जाहाथे बिथांमोनाबो मिथिनो हायो। गिबियावनो नोंथाङा नैबे नाउ इउआर पेमेन्ट्स नोंथाङा बेयाव क्लिक बानायनो नांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंकनि नाम नोंथाङा अरुणोदय एप्लाइ खालामनाय समाव मा बेंकखौ होदोंमोन नोंथाङा नैबेयाव बेंकखौ होबानो जाबाय आरो नोंथांनि बेयाव एकाउन्टनि नाम्बार आरो नैबेयाव आरो नोंथाङा एकाउन्टखौ टाइप बानायबावनांगोन आरो नैबे क'डखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव सेन्ड OTP नोंथांनि बेंकजों जि मबाइल नाम्बारा लिंक दं बेयाव मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ बहायना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि गासैबो रां हाबनायनि नोंथांनि रां हाबनाय रां बन्द जानाय बेनि डाटाखौ नोंथाङा नोंथांनि लिस्टआ दंना गैया नोंथाङा बे लिस्टआव नोंथाङा नायनानै लानो हागोन। नोंथांनि फैसा हाबनायनि बेयाव रेकर्डआ श' जागोन। नोंथाङा बे मोनसेल' प्रसेसजों नोंथाङा नायनो हागोन। बेयाव आसाम गभर्नमेन्ट बा गभर्नमेन्ट स्किमनि गासैबो रांनि लेनदेन नैबे PFMS होननाय मोनसे पर्टेलनि जोहै नोंथाङा इजियावनो चेक बानायनानै लानो हागोन। दानिया जोङो नायगोन NSP जाय बिथांमोना स्टुडेन्ट फार्स्ट इयार सेकेन्ड इयार डिग्रि फरायबाय दं नोंथांमोना नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नोंथांमोना गावबा गावनि DPT नोंथाङा स्टेटासखौ चेक बानायनो नांगोन। बे DPT सिस्टेम आगोलो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव राङा हाबोमोन नाथाय दा नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबला नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन अब्लासो नोंथाङा नैबे रांखौ मोननो हागोन। जाय बिथांमोना गोदानै स्कलारशिप एप्लाइ बानायदों नोंथांमोना बेंक एकाउन्ट होदों जानो हागौ नाथाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबनाय नङा। नोंथांनि आधारजों जि बेंकआ लिंक जानानै दं बे बेंक एकाउन्टआवसो नोंथांनिया हाबगोन। गोबां गोदान स्टुडेन्टफोरा रांखौ मोननाय नङा मानो होनब्ला
नोंथांमोना आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायनांगोन। जाय बिथांमोना लिंक बानायाखै नोंथांमोना बे रांखौ मोननाय नङा। नोंथाङा लिंक दंना गैया, नोंथांनि DPT सिस्टेमा अपेन दंना गैया, नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय नैबे पर्टेलाव नोंथाङा नैबे गाहायाव नुनो मोनदों नैबे ट्रेक NSP पेमेन्ट, नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो बेयाव क्लिक बानायनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे बेबायदि गेवगोन। बेयाव नोंथाङा नैबेयाव नोंथांनि केटेगरि, नोंथाङा बेयाव स्किमनि नाम थागोन। नैबेयाव NSP नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नेशनेल स्कलारशिप पर्टेल, नोंथाङा नैबे NSP आव क्लिक बानायनांगोन। बेयाव PM किसाननिबो हागोन, गोबां स्किम दङ। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्किमनि DPT आ लिंक दंना गैया, नोंथाङा नैबे पर्टेलनि जोहै इजियावनो नोंथाङा चेक बानायना लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबे NSP आव नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नैबे DPT स्टेटास नुदों नोंथाङा नैबे बेनिफिसारि नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथांनि बेयाव स्कलारशिप एप्लाइ खालामनायाव नोंथांनो मोनसे एप्लिकेसन ID नोंथांनियाव थागोन। नोंथाङा बेखौ नायबानो जाबाय। नोंथांनियाव नैबे एप्लिकेसन ID आ थागोन। जेब्ला नोंथाङा एप्लाइ बानायदोंमोन स्कलारशिपखौ, बे नोंथांनि IDखौ नैबेयाव AS बेबायदि थागोन। बेयाव नाम्बारखौ बहायना होबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव साबमिट मोनसे बेयाव फैगोन। नोंथाङा बेयाव साबमिटआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा गासैबो बेयाव DPTनि डाटाखौ नोंथाङा इजियावनो नायनानै लानो हागोन। नोंथांनि DPT आ येस जानानै दंना गैया, एप्रुभ दंना गैया, नोंथांनि डाटाया बेयाव अट'मेटिक श' जागोन। नोंथाङा बे प्रसेसआव नायनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदानै स्कलारशिप एप्लाइ बानायदोंमोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।